Hello logoper, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना माबोरै दं? आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनै बेसेबा गोबावनि उनाव मोनसे शर्ट भिडिअ लानो थाखाय माने लागासिनो आरो लाखाबाय। ओमफ्राय दा आलदा लकेसनाव थांनो नागिरदों जोङो। ओमफ्रायो दिनै ट्रिसआ रैसुसु गारियानो सेन फुना दोनो गारियाव आं फुनाखै नोंगौ मैसो बे नों हायो ओमफ्राय नोंथ' हाया मानो सेन्सारखौ बेलाय गारियावलाय ओमफ्राय आङो दिनै नै बिगासे फोथार थुदों ओमफ्राय नै इन्थि दांदों लाबा दाला जोंना बे हेलावनो जाहैलायगोन बेना आं गेजेराव थांसै आयौ फोरला बिजौआबो आंखौ एसे गारि होननायखौ हाया जोंनाव गोबावसैमोन नालाय गारि होननायखौनो हाया माइ सुबाय दोनो मोखाङावबो नैबावबो नङा माथो गोसोमखा लेवार गोसोमखा होनदां माथो मा गोसोमखानो दाख्लि नोंखौ जि गोसोम नुदोंमोन आङो बाजाराव सोलोंनो नागिरदों सोलोंजानो हागोन सोरबा गुसुआ थान्दासो जोंना आदाया क'क्राझारखौ बिदाय होसिगोन बेखौ दिनैनिफ्राय नयथानिफ्राय नोंला बेखौ नायदो जाय थियाटाराव एक्टिं जायाबा दावदैजों खुफैनांगौ बेखौ नै औ दालाय नङा दावदैजों खुहरदो बारलांफा थियाटाराव हाबगोन बेयो दा बारलांफा थियाटाराव दावदैखौ मोनजागोन फट' लेवनाय लाफादों जोङो ओंखाम उखैनाया जालामोन नै बिथाङा थैनायनिफ्राय फन्द्र'फोर थांखांफिनबाय एनार्जि मोनबाय नुफेरदों बिदि माजायाव सोमनायखौ माजायाव सोमनायसो लोङो नै बिना जाग्राखौ ब्राबन होननाय आं लायाखैनो नैबे बाजैनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै मालाय एक्ट्रिसफोरखौ एसे साइडआव दोनथ'नानै बिबादिखौ बाख्नायग्रोहरो ओमफ्राय नायसनफिनो मालाय एक्टरा बबायनो साइकेल आरो मावलु मानै लादों ना नांगौ नांथारा आंना मबाइल होनायखौनो मालाय रिल्स लादों खेबग्राया नै बै खराखौन खोनाजोबनाय बयबो ओरै नायग्राजों मालाय रिल्स लानायखौ नायग्रा नोंसोर जिरायाबा आं जिरायगोनहाय स्टेटास मबाइल स्टेटासनि रायलायगोन
गावसोर रायलायगोन नोंसोर रायलायना जालालै आङो दा बाजै ओंखार बै खोथियाव थानोसै नामा होमबालाय mobile lah kayak hari ini kau naik lah kita cari deh udah ini masih naik itu masih nuna aku naik kita cari itu kalau tuh nih ini kan yang benar kita tuh bisa biar dada udal puri dada sirang ini saja benar kan sesuai kalau ini जोबनोसै बेनो लास्ट जोब्बायानो जोब्बाथाय थांसै न'आव ओंखाम जाहैसै ओंखाम उखैनाया होमब्ला बाबाय गरम बोथोराव बानाय मोनो सान्दुंबो गोसाथार दहाय फुङाव अखा दोमैलुलु ओमफ्राय फ्रि फ्रि अखा थाइफ्रिदोंमोन ना बिनि थाखाय दिना मोजां थान्दा होनलायनानै दिनै लाखानोसै होनलायलायबाय दाना हलाय लानानै अखासो हाबा माबा सरि सान्दुंसो दुंबाय थिं गन्थङाव नै बिदि गाननानै माबायदि नुदों मा होनो बिदिखौ इन्थि गानदों आङो फोथायाबो गैला दहाय थुनाया लानो हाया आथाया खामो आंनियाव ओंखायनो आङो फोथाफोरखौ थुवा आरोखि थुनो हाया फायदै ओरै लागासिनो हनै जोब्बायानो आरोखि मेथाइ लाबोहाय नोंस्रा बेरायहैनो नागिरदों मालाय मेथाइ लायदो गारि गाखोनो नागिर मिनिदों जा लासै सालायो माथो लांफैग्रायाबो नोंहा हाय लोगोफोर होनबावदो आरो खेबसे जोंना शुटिंआ जोब्बाय न'आव थांनोसै ओंखाम उखैनानै मिलायजोब्बाय बिसबाथ' जाला ओंखाम उखैबाय उन्दुनोबो ओंखारदों मानला जाजोब्बाय मोनायाव उन्दुवाखैनो बिसोर मोनायाव शुटिं खालामबाय थादों बिदिब्ला जोङो न'आव थांनोसै ओमफ्राय आंबो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बेयावनो फोजोबसै आरो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोन फोजोबाबा हामगौमोन दा ओंख्रिखौ एसे खिथाजागौमोन आंनि मिरामिस ओंख्रिखौ मानो होनबा बिराद गोथाव नालाय